खुलुमबाय फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 23 जुन 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आसा खालामो बयबो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होनना। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। बर'नि मुंदांखा बड' एक्ट्रिस रिया ब्रह्मनि आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेला हेक जाबाय। माबोरै हेक खालामजाखो बेनि सोमोन्दै मिथिनो हाथ'नाय जायाखै। जास्ट बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों आरबि फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलखौ हेक जाबाय होननानै मिथिहोदों आरो गावनि चेनेलाव माबाफोर भिडिअ आपल'ड खालामलाबायनो हागौ होननानै गावनि चेनेलाव भिडिअ नायगिरि बिथांमोनखौ मिथिहोहरदों। दायो थाबैनो रिकभार खालामनो नाजागासिनो दङ बिथांमोना। नैथि खौराङाव दङ मोनसे गिख्रंथाव बास गारिनि जाब्रबथायाव 4 सुबुंनि जिउ खहा। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव बास गारिनि जाब्रबथायानो जादों हिमाचल प्रदेश स्टेटआव, जेराव जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला हिमाचल प्रदेशनि गंसे ट्रेन्सपर्ट बासआ पेसेन्जारफोरखौ लानानै थांबाय थानाय समावनो लामानि दिंग्रायनायाव कन्ट्रल खालामनो हायैयाव जाब्रबथाय जानानै बास गारिनि ड्राइभार आरो 3 दावबायारिफोरनि जिउ गोमायो। थामथि खौराङाव दङ रां दाबिनायनि अजदाव बनसुनि सासे सोद्रोमाखौ पुलिसआ हमबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बनसुनि सोद्रोमा सानसुमा बसुमतारीखौ क'क्राझार पुलिस बिफाना हमबाय, जेराव सानसुमा बसुमतारीया क'क्राझार जिल्लानि खारगावनि मनिराज बरगयारीनिफ्राय रां दाबिनायनि अजदाव क'क्राझार पुलिसआ हमो आरो क'क्राझार पुलिस थानायाव 139/24 नम्बरनि गसर थिसननाय जाबाय होनना मिथिहोदों क'क्राझार पुलिस बिफाना। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि साफिकुल बिलफार ओनसोलाव सानै दाखाथिफोरा बाइकजों थांनानै पिस्तल देखायनानै सिगिनानै सासे सुबुंनिफ्राय नोगोद 3 लाख रांखौ लाना थाङो। लुथिजानाय सुबुंनि मुङा जाबाय अनुप रय। अनुप रयआ आमसय साहा बागानाव थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो खामानि मावोमोन आरो बियो उलुबारि एक्सिस बेंक ब्रान्सनिफ्राय रांखौ दिहुननानै लांबाय थानाय समाव लामा ससेयाव बे जाथाया जादों आरो जाथायनि उनाव अनुप रयआ पल्टन बाजार पुलिसनो केस होयो। दा बे जाथायनि सायाव पल्टन बाजार पुलिसआ सिखावफोरखौ हमनो थाखाय नायबिजिरगासिनो दङ। बाथि खौराङाव दङ खान्थालगुरि गामियाव आमसिसुवा फोरबोजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन बोसोरफ्राव खुंबोनाय बादि देग्लायबो मोनसे हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खान्थालगुरि गामियाव आमसिसुवाजों लोब्बा लाखिनानै खान्थालगुरि गामि ससाइटि लाइमोनफोरनि जथायै बानजायनायाव गुबुन गुबुन हाबाफारि बानजायदों, जेराव दिरुं बोनाय, मिउजिक चेयार, फुटबल बायदि बायदि बादायलायनाय हाबाफारिजों लोगोसे गामिनि गासै खौसेथियै बाहागो लादों।